EMनि बाथ्रायाव माबायदि जानानै नोंथांनि मुलाम्फानि EMनि खोथायाथ' सोलिगासिनो दं, बयबो नाजादों, रायजोआबो लुबैदों। दा फाइनाल लिस्टआ जेब्ला ओंखारगोन अब्लासो बुजिसिगोन आरो। बेराफारसेथिं नोंथाङा स्टेटआव फैबाय थानाय MLA इलेक्सनाव देरहानानै स्टेटआवबो मिनिस्टार केबिनेट मिनिस्टारनि मोनसे बाथ्रायाव बेबो सिमां दङ, जिहेथु खननै MLA जाबाय, दा खनथाम जागोन। खनथाम MLA जानानै मन्थ्रि मोनोबाथ' निस्सय मावगोन, मावनो गोसो दङ। फुरा रायजो नाङैनो खनसे खामानि मावनो मोनसे गोसो दङ आरो। बबेखौ साबसिन बायदि मोनदों? मोननैबो मोजां, आसाम हिसाबैबो मोजां, आरो नैबावथ' BTC होनोब्ला गावनि लकेलावनो खामानि मावनो मोनसे सुजुग बियो, मोननैबो मोजां आरो। EMनि बाथ्रायाव माबायदि जानानै नोंथांनि मुलाम्फानि EMनि खोथायाथ' सोलिगासिनो दं, बयबो नाजादों, रायजोआबो लुबैदों। दा फाइनाल लिस्टआ जेब्ला ओंखारगोन अब्लासो बुजिसिगोन आरो। बेराफारसेथिं नोंथाङा स्टेटआव फैबाय थानाय MLA इलेक्सनाव देरहानानै स्टेटआवबो मिनिस्टार केबिनेट मिनिस्टारनि मोनसे बाथ्रायाव बेबो सिमां दङ, जिहेथु खननै MLA जाबाय, दा खनथाम जागोन। खनथाम MLA जानानै मन्थ्रि मोनोबाथ' निस्सय मावगोन, मावनो गोसो दङ। फुरा रायजो नाङैनो खनसे खामानि मावनो मोनसे गोसो दङ आरो। बबेखौ साबसिन बायदि मोनदों? मोननैबो मोजां, आसाम हिसाबैबो मोजां, आरो नैबावथ' BTC होनोब्ला गावनि लकेलावनो खामानि मावनो मोनसे सुजुग बियो, मोननैबो मोजां आरो।